जानो लोंनायफ्राथ' रेडिसो जाबायानो नै दिस इज बिबु बेखौ जानायसै हांनायसै अमाफ्रा ओरैबायदि हिबि नै फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि एनबि क्रिस्टियान चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर दिनै जोङो डिसेम्बर 1 तारिखनि मोनसे पार्टि जानो थांगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्ला जोंनि पिकनिक जानायनि गासै दिनैनि जानाय लोंनाय जोंनि इन्जय खालामनायखौ नोंथांमोना नुगोन जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला आं स्टार्ट खालामासै बबेयाव थांगोन आं जायगाखौ सहैयोबासो आं बहा जाहैगोन जेला जायगायाव सहैगोन अब्लासो आं नोंथांमोननो खोन्थागोन बे समाव आं थांगासिनो दङ नोंथांमोनबा आंनि आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय गासैखौबो नुजोबगोन बिदिब्ला लोगोफोर थांनोसै हेल' लोगोफोर दायो मोनफैबाय जोंनि जि जायगायावहाय पार्टि जानो आं सिगां खोन्थानाय बायदियै जायगा मोनफैबाय जोङो दिनैहाय मा बेदर संदों मा बेदर हांदों मा मैगं गासैखौबो नोंथांमोना नुबाय थागोन स' नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ माने जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो माने ओरैबायदि अमा सावदों अमा बेदर दाउ हिबि बिनि टेस्टआ माबायदि जागोन जाय लगायग्रा बिनानाव सोंदों आसाम माबायदि जागोनलै बियो जोबोद बरिया जागोन जानो 142टा आइटेमजोंहाय लगायना बानायनाय मस्ला बियो एसे स्पाइसि जागोन एसे खाथा मिठा जागोन माने गोदान बोसोरखौ बरायनायनि गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि नामा आच्छा लोगोसे जों निज्लागुरि पिकनिक स्पटआव दंफैयो जा अमा बेदर बोरमा बेदर दाउ बेदर 25 केजि जाग्राया 15 जनल' जों दा गोदान बोसोरखौ बरायदों लोगोसे गोजाम बोसोरखौहाय जोङो बिदाय होसिगोन सेंग्रा ग्रुप जाफैदों युथ ग्रुप गासिनबो थाखा अला गोजा बिदना 25 केजि जाग्राया 15 जन माया बेलाय सोरबा फैनोला फैनो हागोन नैबे बिथाङा जाबाय 11 स्टार हटेल थांना फैनाय बियो उन्दै बैसोआवनो बिमा बिफाजों बुनो होसोनानै खानानैहाय बेंगालराव थाहैदों 7 बोसोर बेंगालरनिफ्राय बियो थांदों केरेलायाव 3.5 बोसोर बेनिफ्राय बियो गेंटकआव थानानै बोराय अबस्थासिम थांना फैबाय दिनैसिमबो फिसा फिसौ हिनजाव गैथ'आ दासिमबो जानो लोंनायफ्राथ' रेडिसो जाबायानो नै दिस इज बिबु बेखौ जानायसै हांनायसै अमाफ्रा ओरैबायदि हिबि नै मोनबाय नै आइया बरिया रेडी माने हाब दे मोनजासिगोन yes हा नै रानग्राबो रानबाय फुरा रानखाबाय नै रानबाय जानो हाला जु जा आरो जु जाबाय दे जादो दे हागौ बोदे आं लास्ट बायबो जाना मुखु 行業就佢都擺，遠一塊。
बेखौ जाखांनायनि उनावहाय बे जाबाय अमानि बेदर बिनि उनावहाय दंबावो जाहैबाय दाउ खासि दाउ खासियाबो जानायनि लामायाव आं देखाय दाउ खासि दिस इज खासि होनो बेखौहाय दंबावो जाहैबाय सागलि फाथा सागलि फाथा होनो माने मा गाबगोन आरोखि सागलि फाथा दङ जाहैबाय बोरमा बेदर लेखा मिथि माने खासि मोनो माने खासियानो जायो रायज्लायजालै आं माने बेबो मोननायसोनो औ हाबाब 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 बोसोरबानि एवनाय हांनाय हांनाय अमा दाउ जायै जायैनो आं सिरियास फुरा जाबाय आं ज' गासैबो लोगोफ्राबो जाबाय दा नायनि लोगोफ्रा जानानै माबोरै थफिसा नांनानै दङ नोंथांमोना नायदो आरो ओइ सार हाब जानो बोरैबा जाबाय नामा जानानै सेस जानासै दाउ जाबाय अमा जाबाय हांनायनि सिरियास दा बोरमा दंबावो एसे मोगासे मोनगोरदों आं आच्छा दे बिसिबांमोन सन्थ्राया माबा कार्टन मोननैमोन कार्टन मोननै ओमफ्राय आपेल कार्टन मोनथाम नै आपेला कार्टन मोनथाम सन्थ्रा कार्टन मोननै दा बेखौ जानायनि उनाव ओंखाम जानोसै ना एसे बेखौहाय जाखांनानै जों रेस्ट लानानै 1 घन्टानि उनावहाय बोरमा बेदर माइसा ओंखाम आं थगायालै रायजोफोर आं खालामना बेदरनि आलो ओंखामनि आखाइ सन्थ्रानि फुख्रिनि आं बुंखादों ना बे माबा देनजारसिनबावो हेबि सोरबा सोरबा नारें खमला होनो सोरबा सोरबा सन्थ्रा बुङो आरो सोरबा सोरबा अरेन्ज होनो बायदि बायदि आरोखि बे जायखिजाया बे वान मोनसे फिथाइयानो सोरबा सोरबा नारें लेबुबो होनो आरो दा सिदा सिदा बुङोबा जोंनि मातृभाषायाव बेखौ सन्थ्रा बुङो सन्थ्रा दा जानोसै नै आपेल माने कार्टन मोननै लाबोनायनिथ' कार्टन मोननै लाबोखादों एफोर लाब्रासो बरा लाब्रासो जानोसै बिसिमाव जोंनि पार्टिया पिकनिकआ जाखांबाय बेलासि जाबाय जों थांनो रेडि जाबाय हनै टट' लाना फैदों टट' मालफोरखौ जाबाय रेडिसै गारिफ्रा गावबागाव बाइकजों माजों गाखोबाय नमस्कार जाखांबाय गोबां जाबाय थांसिगोन बे केप्टेना बेनोमोन बे केप्टेन बिथांनि दारैनो बिदाय लाबाय जों दे बिथांमोननि दारैनो जोङो नैबे पिकनिकआ बिराद मोजां जाना फैबाय बिथांमोनखौ आं हामबाय होनदों दा आंबो थाङासै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंसोर आंनि चेनेलखौ मानो साबस्क्राइब खालामा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंसोर आंनि मेम्बारशिप जा आंजों थाफा आंजों हाब आंनि गासै भिडिअखौ नोंसोर गिबियै मोनग्रोनाय बायदि नोंसोर साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै उनाव लोगो मोनफिनगोन होननानै थाबाय